Hello guys, welcome to my new vlog. नोंथांखौ गासिबो बे शर्टनि भिडिअ ओरैबायदि मैयायो जोंहा मोनसे फुजा थांबाय गामिनि मोनसे बैसागोनि गेदेर फुजा शेयार खालामनो थाखाय आं मोनसे क्लिप फिसा मोनसे भिडिअ बानायदोंमोन नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर गोदान फैदोंबा बे लाइकखौ थुनानै माने गोदान भिडिअ नोंथांनि सेराव माने थाबैनो मोननो थाखाय थुना होबानो जाबाय भिडिअखौ नायनानै नै दा गाइस बेयाव जाबाय मुर्तिखौ मानसिफोरा खुलुमगासिनो गाइस नायबाय थाबानो जाबाय मुर्तिखौ खुलुमगासिनो गाइसमोन नायबाय था नोंथांमोना मुर्तिखौ खुलुमगासिनो हेलो गाइस दा नोंथांमोननो गासैखौबो देखायजोबगोन जोङो माने जों गासै बेयाव जग्रा सियार लांनो फैदोंमोन जों दा नोंथांमोननो गासैखौबो देखायजोबगोन माने बे फुजाया माबायदि जायो माखौ फुजियो माने माखौ फुजियो थारमाने मोनसे हानि मुर्ति बनायो बनायनानै बेखौ फुजिनाय जायो बिराद बरिया जायो आरो फुजायाना जों माने बेखौ बिराद इन्जय खालामो नोंथांमोनाबो जुदि नायनानै मोजां मोनोबा माने जेन'का माने हाबा जायो माने दराया खैना लायनो थाङो बिदिनो जोंबो खैना लायनो थाङो बेखौ खिन्थानाय जादिया गाइस बिनि थाखाय सरि बुंनाय जाबाय जों माने खोमसिमोन दा मैया लाइन गैयामोन अखाबो हादोंमोन बिनि थाखायनो जोङो हराव ब्लगखौ बानायनो हादिया नोंथांमोना गाज्रि मोननाङा गाइस दिनै फुजायाव नोंथाङा मा जागोन जानायासो मेन मा जागोन आं ना जागोन नोंथाङाथ' जानोसो फैदों बेयाव नङा होमबा अमा बेदरखौ नोंसिनाय एकदम फाटाफारि जानो थाखाय रेडि हाथाइफोरखौ गोजों खालामना फैदो हाथाइफोरखौ सब सुपारि जानो थाखाय थियारि जादों गासैबो जानो बुग्लब गानाय आइथिनाय पापा धामाका बेयाव खुलुमनो थाखाय रेडि जाना दङ मानसिफोरा एकदम खुलुमगासिनो